दा जोंना माखासे माने जायनाखि दुवार ओनसोल बिग्रा, दा बिसोरो बुंलादों माने मेस मैला थैला थाग्रा बेबायदि बुंलादों आरोखि, मैला मैथा थाग्रा मेस जाथि होनना बुंदों। गावनि जाथिखौ बेबायदि बुंनाया रावबो सासन खालामाखै बेखौ। बिराद लासिंसिं आरोखि, जे जोङो डुवार्स एरिया रायजो नांगौ। दा दुवार ओनसोल रायजोनि नामखौ दुवार ओनसोल होनना बुंनाय जादों। दा बेखौ गोथौयै जों साननांगोन। दा जोंनि गेजेराव माखासे ग्रुपआ बड'लेण्ड रायजो नांला होननानै जोंनो सुक्ति खालामना गारबोयो, लिरनानैबो गारबोयो। आङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सनि जानानै गिबियावनो बर'सा बड'लेण्ड बुब्लि NBNN बिथांमोन नायगिरि गासिखौबो आं खुलुमहरबाय। आरो लोगोसे जिबां बर'नि इउटुबारफोर दं, बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरबाय। बिथांमोना जोंनि जायनाखि निउस, बर'फोरनि निउस, बेखौ मोजाङै कभार खालामबाय थायो। आं ओंखायनो बयखौबो साबायखर। दा दिनैनि समाव जोंनो बयबो निउस पर्टेलखौ जोंनो नांगौ। दा बर'फ्रा अलखदाव गोलैबाय। दा बे अलखद समाव जोंनि मोनफ्रोमबो नंगौ निउसफ्रा दिनै बर' रायजो राजानि गेजेराव थांनांगौ, बर' रायजोनि खोमा खोमा हाबहैनांगौ। दा बे आं बयखौबो बरायनानै लाबाय, खुलुमबाय। दा जोङो माखासे बाथ्रा बुंनांगौ दं होननानै दिनै बेयाव ज' जादों। गिबि गिबि जों बुंनो सानदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा। ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ लानानै जोंहा गोबां सम जों नांबाय थादों। 2012निफ्राय जों नांबाय थादों। ट्राइबेल बेल्टनिफ्राय इसिबां अनागारि जेरै अबैध बेदखलदारिफोर दङ, बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों बुंबोदों। बेयाव खुनु जाथि धर्मनि बर'नि भाषा माने बाथ्रा गैया। माने अबैध एनक्र'चार्स, अबैध एनक्र'चार्स बिसोरखौ होखारनांगौ बाथ्रा बे। दा बे हिसाबै जोंनो अनारेबोल गुवाहाटि हाइकर्टआबो मोनसे अर्डार होना होबाय। दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ। आरो जोंनो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदियाबो मोनसे अर्डार होदोंमोन आसाम सरकारखौ, ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय अनाथार माने जायनाखि थानो मोनै मानसिफोर, अबैध दखलदारिफोर, बिसोरखौ होखारनांगौ। ओमफ्राय होखारनानै ट्राइबेलफोरनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ, बेबायदि मोनसे अर्डार हरदोंमोन। खिन्थु मावफुङाखै, दिनैसिम मावाखै। दा जों जावले जावले सरकारखौ नारसिनदों, जावले जावले BTC सरकारखौ नारसिनदों। दा दासिम मावनाय मोनाखै। बेनिखायनो जोङो सम सम आन्दलन खालामबोदों। आरो जोंहा फैगौ 19 थारिख सेप्तेम्बर, बेयावबो जोङो धर्ना लादों, जे साननि 12 बाजिनिफ्राय बेलासिनि 3 बाजिसिम दा क'क्राझार हायार सेकेण्डारि फिल्डआव जागोन। दा बेखायनो जों बे धर्नायाव गासिबो बर' रायजो राजा खाथि खालानि जायनाखि क'क्राझारनि खाथि खाला नांजोबनाय रायजो राजाफोर दङ, बिथांमोनहा बेयाव फैनानै बाहागो लाफैनांगौ, जों बेखौ खावलायदों। आरो जोङो जोंनि हाखौ जोङो रैखाथि होनांगौ। जोंनि हाफ्रा दिनै मोनफा मोनफा जोबलांगासिनो दङ। दिनै सरकारा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जायनाखि इलिगेल एनक्र'चार्सफोर दं, बेखौ होखाराखै। बिसोरखौ होखार नागारै दिनै गोदान गोदान जायफ्रानोखि बेयाव हाबफैनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव, बिसोरनो हा हु होनायनि पात्ता होनायनि बाथ्रासो बुंबाय थादों। जों बेखौ बिरुधि खालामो, हेंथा खालामो। आरो लोगोसे जायगा जायगा जोंनि ट्राइबेल बेल्ट एरियानिफ्रायनो जोंनि बर'फोरखौ होखारदों। दा बेफोरखौ अन्नाय दुखुनांथाव। दा जों बेफोरखौ बिरुधि खालामो। जों बेफोर गासिबो दाबिखौ लानानैनो जों 19 थारिख सेप्तेम्बराव जों धर्ना होगोन। बे धर्नायाव बयबो फैनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो लोगोसे नैबे दाखालिसो जायनाखि सावथाल आदिबासि टि ट्राइब्सनि बेखौ लानानै जोङो फंनैसो बाथ्रा जोंहा बुंनांगौ दङ। बे जाबाय बे सुक्तियाव जोंहा साननांगौ बाथ्रा, गोथौयै साननांगौ बाथ्रा जाबाय जे दिनै बिसोरखौ फरेस्ट दुवेलार हिसाबै सिख्रिथि होनाय जाबाय। बे फरेस्ट दुवेलार होनब्ला जायफ्रा बे जायगानि थागिबि फिसा फरेस्ट दुवेलार, माने फरेस्टआव थाग्रा हेबिसुवेटेड फरेस्ट दुवेलार्स, दा बिसोरसो थानो मोनो। आसामाव बर'फ्रा ट्राइबेलफ्रा फरेस्ट दुवेलार्स। दा बिसोरो 2006सिम जेसेबां जेरावखि गैया मानो बिसोरनो थानो होनांगौ, हा हु होनांगौ, बे बाथ्रा दं। बिसोर होखारनो मोना, बे आयेनाव बे दङ, सुप्रिम कर्टनिबो अर्डार दङ। दा टि ट्राइब्सफ्रा बे जायगानि फरेस्ट दुवेलार्स नङा, बिसोरो बाहेरानि मानसि, छत्तिसगर, ओजों झारखन्ड, बिहार, उड़िसा, बेंगल। बेनिफ्राय बिसोरखौ 1872 मायथाइयाव साहेबफ्रा आसामाव साहा बागानाव मावनो थाखाय टि ट्राइब्स हिसाबै लाबोदों। दा टि ट्राइब्सफ्रा बे जायगानि फरेस्ट दुवेलार्स नङा। दा हयथ' बिसोरो बिहार, झारखन्ड, UP हरैहाय फरेस्ट दुवेलार जानो हागौ, खिन्थु आसामाव बिसोरो फरेस्ट दुवेलार्स नङा। बिसोर बे जायगायाव टि गार्डेनारसो। टि गार्डेनफ्रा खुनु दिन बे जायगायाव फरेस्ट दुवेलार हिसाबै सिख्रिथि मोना। दा थेवबो बिसोरखौ आसाम सरकारा दाखालि भारत सरकारजों रायलायनानै फरेस्ट दुवेलार हिसाबै होबाय। बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा, जाहाथे जोंनि जायगायाव बिसोरो माने फरेस्ट दुवेलार सिख्रिथि मोन्दों होननानै। जाहाथे बे जायगायाव फरेस्ट लेण्डफ्राव हाबलाबायनानै थानाय ग्रेजिं फिल्ड, खासलेण्ड, रिभारिन एरिया बेफ्राव जाहाथे बिसोर माने इलिगेल भाबै थानो हाया, जों बेखौ दिनै नोजोर होनांगोन। दा बिसोर बे जायगानि फरेस्ट डिलार्स नङा। आरो जों दा दिनै गिख्रंथाव मोनसे फरिस्थिथियाव बर'फ्रा गोलैदों। बेनो जाहैबाय दिनै ओरै सोनाब जाय संकस दैमानिफ्राय आराम्ब खालामनानै सानजा एखे हजों माबासिम आरोखि मानास अरन्य बेखौ बारजोबलांनानै एखे दरं हरै माने सदियासिमफ्राय बे जायगायाव खोब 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 बे माबाफ्रा गासिबो टि ट्राइब्स मानसि सावथाल, आदिबासि बे छत्तिसगर, झारखन्ड, बिहारनिफ्राय फैनाय, बेंगलनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बुंफबजोबनानै दङ। बिसोरो बे जायगानि अरिजिनेल मानसि नङा। बिसोर बे जायगानि राव हारिमुजोंबो गोरोबा। बे जायगानि भाषा एसामिस भाषाबो बिसोर रोङा। हिन्दी स्पिकिं मानसि बिसोरो। दा गथिखे आसाम सरकारा बिसोरखौ माने बेनिफ्राय हुथ्रोदनानै हरनायसो बेबस्था लानांगौमोन। खिन्थु बिसोर जुदि बे जायगायाव जुदि फरेस्ट डिलार हिसाबै थानो मोनोब्ला बे जोंनि थाखाय खोब गिथ्रं माने गिथावथाव जागोन। दा जों बेखौबो नोजोर होनांगौ दङ। आरो लोगोसे दा काउन्सिल जे होबाय फिनो टि ट्राइब्स काउन्सिल, दा टि ट्राइब्स काउन्सिल होदों। होयोब्ला जोंहा माने बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जा सिक्स सिडुलनि आन्दाराव जाखाबाय। बे काउन्सिलनि सिङाव जाहाथे बिसोरो माने खुनु प्रकार जाहाथे बिसोरखौ सोस'ना, बे सिङाव जाहाथे काउन्सिल एरिया बिसोरखौ बानायना होआ। बिसोर गावसिनि एरिया जेराव टि ट्राइब्स दङ, टि ट्राइब्सो दङ, बे टि गार्डेन हिसाबै टि गार्डेन एरियायाव जाहाथे बिसोरखौ काउन्सिल होनानै बिसोरनो कनफाइन खालामनानै दोनो, जों बेखौ माने लुबैयो। आसाम सरकारा बेखौ खालामनो हानांगौ। आरो बिनि बारा जाहाथे जोंनि बिटिसिआव बिसोरखौ सोनानै जोंजों जाहाथे क्लेस जाया, जोंखौ क्लेस जानायखौ खालामना होनो नाङा, जों बेखौ खावलायो। दा दिनै जों नुदों आसाम सरकारनि पलिसिया खोब सिङाव गाज्रि। दा दिनै माने टि ट्राइब्सफोरनि अट'नमास काउन्सिल होनानै जोंनि जायनाखि बिटिसिनि सिक्स सिडुल एरिया, बे सिक्स सिडुल एरियानि मर्जादाखौ दिनै बिराद फिसा खालामना होनानै बिसिनि लेभेलाव जोंजों लांफानो नागिरदों। दा बेखौ जों साबधान जानांगोन। दा दिनै आसाम सरकारा जों माने माबा होबाय, कमतापुर काउन्सिल होबाय। बे कमतापुर काउन्सिल होनानैबो जोंनि बे माने बिटिसि एरियानि नान बड' एरियाफ्रा दानख' जाजोबनानै कमलापुर एरियायाव थाङोब्ला जोंनि बिटिसिनि माने जायनाखि डेम'ग्राफि, बे खोब जुग्राफिकेल बाउन्डारि बे गिथावथाव जागोन। जों बेखौ गोथौवै साननांगौ दं जोंहा। ओंखायनो आं बयबो बर' इन्टेलेक्सुयेल, बयबो बर' फिसाफोरखौ गोथौवै बे लाइनाव साननो सिन्था खालामनो आङो बयखौबो खावलायो। दा बिनि बादै जोंहा मोनसे बाथ्रा दा साननांगौ। दा दिनै जोंनि गेजेराव माखासे माने गोदान रायजो बिनो जे जोङो डुवार्स एरिया रायजो नांगौ। दा दुवार ओनसोल रायजोनि नामखौ दुवार ओनसोल होनना बुंनाय जादों। दा बेखौ गोथौवै जों साननांगोन। दा जोंनि गेजेराव माखासे ग्रुपआ बड'लेण्ड रायजो नांला होननानै जोंनो सुक्ति खालामना गारबोयो, लिरनानैबो गारबोयो। जाथिनि गेजेराव जोंनि माने खोब गोख्रों आफादफ्रा जाथिया जायखौ आसा खालामो, बे आसा खालामनाय जाथियानो जुदि बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारबोयोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा बाथ्रा थानो हागौ? आरो दिनै बेनि गेजेराव आरो मोनसे ग्रुप ओंखारबावबाय दानिया जे माने जोंनो बड'लेण्ड मोनखानाय, बड'लेण्ड जायनाखि सोदोब इस्टाब्लिस जाखाबाय, कनस्टिटिउसनाव हाबखाबाय जोंहा बे बड'लेण्ड सोदोबा, बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट नामैनो जों माने मोनसे एरिया जों रायजो जों मोनखाबाय, रायजो फिसा। बेनो भबिसतआव बे बड'लेण्ड जाहैखागोन जोंहा, बेनो जोंहा आसा दं। आरो बर' भाषाबो दिनै ओइट सिडुलाव हाबखाबाय। दा दिनै खोब माने साननो गोनां बाथ्रा बेनो जाबाय, मा दुखुनांथाव बाथ्रा जे जोङो दिनै माने बड'लेण्ड सोदोबखौ गारनानै जोंनि जायनाखि मोनखानाय रायजो, मोनखानाय जोंनि सिनायथि, बेखौ गारनानै गोदानै आरोबाव जोंहा जोंनि हारा मुरा जानाखि दंमोन, बिगुर बिला दंमोन, बेखौ जोंखौ सेस खालामना होजोबनो नागिरबाय दा आरोखि। माने जोंहा जेबो थाला आरोखि, जोंनि सिनायथियानो जेबो थानाय नंला आरोखि। थारमाने दुवार ओनसोल जुदि जायोब्ला जोंनि सिनायथिया बहा थांबावनो नालाय? बे बड'लेण्ड सिनायथिया जोबनोसै। दा बाथ्राया जादों बे बड'लेण्ड मोननायब्ला जों बर' जाथिनि नामाव बड'लेण्ड जाया, बेखौ खारिज कर दिया होननाय जाबाय, बेखौ रिजेक्ट कर दिया होननाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव आरोखि। दा रायजोआ बोरै जायो, रायजोखौ बोरै मोनो, दा बिनि बाथ्रा जोंहा नलेजआ थानांगौ गुवारै। दा बेफोर नलेजखौ लानानै जों रायजोखौ बिनांगौ, बुंनांगौ। आरो रायजो राजाखौ जों माने गोदाव सोराव बुंलाबायनानै गावनि हारि फोजाबस्रांनाय खामानिखौ जों मावनाङा। जोङो बड'लेण्डआ जोंनि सिनायथि, बर'आ जोंनि सिनायथि, बे सिनायथिखौ जों लाखिनांगोन। आरो जों बे सिनायथि हिसाबै जोंहा माने बड'लेण्ड रायजो जों मोनखाबाय, फिसाब्लाबो थिलेब लेब जोंहा बड'लेण्ड काउन्सिल मोनखाबाय। बे काउन्सिलनि नामखौ जोङो उनाव बड'लेण्ड रायजो जों बुंनो हायो, बड'लेण्ड जों होननानै बुंनो हायो। दा बे सिनायथिखौ जुदि गारजोबनानै गासिबो जुदि जोङो दुवार ओनसोल होनना बुंब्ला नोंहा जायनाखि बासिबायमोन, बासायना दंमोन, नोंहा हारा मुरा जा बासायना दंमोन, बेखौ सेस खालामनाय गारजोबनाय जायो आरोखि। दा बे हिसाबै आं दिनै बेखौनो बुंबाय। आरो बे दुवार ओनसोल बाथ्रा, दुवार ओनसोल बिनि सायाव जावले जावले क्लियारिफिकेसन होनांगौ बाथ्रा गैया। जायखौ दुवार ओनसोल होनना बुंदों, भुटान दुवार, भुटान हाबग्रा दर। बे भुटान हाबग्रा दरखौ जों दाखालिबो मोजाङैनो बुंना होखानाय जाबाय। बे दुवर ओनसोला माने गासै 18था, बेंगलाव माने 11था, दरला दैनिफ्राय मानास दैसिम, ओमफ्राय मानास दैनिफ्राय धनस्रि दैसिम, बे माने आसाम दुवार। बे गासै 18था दुवाराव गासिबो बर'जोबमोन, गासिबो बर' एन्ड कसारि, कसारि एन्ड माने मेस बे दंजोबोमोन गासिबो, मालाय हारि गैयामोन। आरो बिनि खुंगिरिफ्रा गासिबो बर'जोबमोन। आं दाखालि फिट फिट मोनफा मोनफा फरायना होबाय, अबे अबे जायगायाव सोर सोर खुंगिरि दंमोन, बर'फोर दंमोन, बेखौ खोन्थाना होनाय जाबाय। बे दुवार ओनसोला खुनुदिन माब्लाबाबो भुटाननि आन्दाराव नङामोन। बियो बे दुवार ओनसोला बर'फोरनिमोन, बर'फ्रानो बेखौ सासन खालामदों। बेखौ जों भुल तथ्य होनो नाङा। बुरुनजियाव जों फरायना मोनजोबो, लेखायाव जों फरायना मोनजोबो, माने भुटानफ्रा खुनुदिन बे दुवार ओनसोलखौ आवग्रिना लानो हायाखै। माथ्र बिसोर बे जायगायाव फैनानै जोंखौ हारास होदों, डिस्टार्ब होदों, जोंखौ खस्थ' होफैदों, जोंखौ माने बुख्रुब सुख्रुब खालामफैदों, अयथासार खालामफैदों, जोंनिफ्राय बे खाजोना खांनानै लांदों, बेफोरल' खालामदों बिसोरो। बिनि बादै बिसोर बे जायगाखौ आवग्रिना लानो हायाखै। दा बे बिसोर माने बे जायगानिफ्राय जोंनि माने खाजोना थाजिना लांनानै थांदों, बेफोरखौल' खालामदों। दा बेखौनो लानानै साहेबफ्रा, ब्रिटिसफ्रा जेब्लानाखि माबायाव फैयो, आसामाव जेब्ला फैयो, अब्ला बिसोरो भुटियाफोरखौ बुजायदोंमोन जे नोंसोर बिदि दाखालाम, अन्नाय दाखालाम होननानै बुजायदों। आरो बेखौ फार्स्ट जेब्लानाखि एसले इडेना माने माबायाव थांजेनो, भुटानाव पुनाखायाव थाङो, पुनाखायाव जेब्ला थाङो गावनि ग्रुपखौ लानानै पुनाखा, बे समाव भुटाननि राजधानिया पुनाखामोन आरोखि। जेब्ला बेयाव थाङो, पुनाखायाव थांब्ला भुटियाफ्रा पुनाखायाव एसले इडेनखौ खोब गाज्रि रोखोम बेबहार खालामदों, बेखौ जर जबरदस्ति नारजि जुरजि खालामदों, ओमफ्राय गय जानाय गय जुमुदैजों बिनि मोखाङाव मुज्लादों। दा बे ओमफ्राय बेनाव जर जुलुम माने मोनसे एग्रिमेन्टबो खालामना लादों आरोखि, जर जुलुम एग्रिमेन्ट। ओमफ्राय बेखौ केप्टिभ अबस्थायाव माने जोबना दोननाय बायदि खालामदों, हगारनो गोसो गैया। उनाव बे एग्रिमेन्ट खालामनानै फैनानैसो बे माने फैनो हादों आरोखि। दा बिनि उनावनो भुटियाफ्रा बिदि अयथासार खालामनायखौ लानानै ब्रिटिश माने सरकारा भुटानखौ गाग्लोबो। 1864आव गाग्लोबनाय जाबाय। ओमफ्राय 1864आव गाग्लोबनानै भुटियाफ्रा फुरा जेनबाय। ओमफ्राय 1865आव मोनसे सिनसुला होननाय मोनसे एग्रिमेन्ट जादों। बे सिनसुला एग्रिमेन्टआ बे डुवार्स ओनसोलखौ लानानै एग्रिमेन्ट जादों। बेयाव माने भुटियाफ्रा जाहाथे बे जायगायाव डिस्टार्ब खालामफैया, खुनु प्रकारै जाहाथे बे जायगायाव फैनानै डिस्टार्ब खालामफैया, बेखायनो भुटियाफ्रा बिसोरो एग्रिमेन्ट खालामो। डुवार्स ओनसोलाव बिजनेस खालामनो थाखाय, फालांगि खालामनो थाखाय एग्रिमेन्ट खालामो। आरो बे एग्रिमेन्ट बादियै डुवार्स ओनसोलखौ माने साहेबफ्रानो माने बिनि गासिबां माने माबा दं, बिफां लाइफां मुल्यबान जायनाखि सम्पति दंमोन हाग्रा ओनसोलाव मोननाय, बेफोरखौ माने साहेबफ्रानो कालेक्ट खालामजोबो। ओमफ्राय माने सुक्ति हिसाबै ब्रिटिसफ्रा भुटियाफोरनो बोसोराव 50,000 मोनसे बिसोरनो माबा हरो, फैसा हरो इयारलि। दा बे एग्रिमेन्ट जानानै थादों। ओमफ्राय बेखौ खुनुदिन भुटियाफ्रा गावसिनि होननानै बिसोरो लानो हायाखै। दा बिनि उनाव आरोबाव डुवार्स ओनसोलाव, डुवार्स ओनसोलखौ लानानै 1910आव, आरोबाव 1910 8 आगस्टआव फुनाखायाव आरोबाव मोनसे एग्रिमेन्ट जाबावदों। बे समाव गोदान सासे माने ब्रिटिश माने भाइसरय फैदोंमोन। बे भाइसरय, गोदान ब्रिटिश भाइसरय फैनायाव एग्रिमेन्ट जादों, फुनाखा एग्रिमेन्ट होनना बुङो। बे फुनाखा एग्रिमेन्टआव आरोबाव भुटियाफोरनो 1 लाख थाखा माने एग्रि जानानै हरदों, डुवार्स ओनसोलखौ बे खाजोना जायनाखि माबा बिनि सम्पति दं, बेनिफ्राय माने बेयाव जाहाथे माने भुटियाफ्रा डिस्टार्ब खालामा, बिदि खालामना होदों। दा बेजों हानि एग्रिमेन्ट जायाखै खुनुदिन, बे डुवार्स ओनसोलनि हानि एग्रिमेन्ट जायाखै, बे बिजनेस खालामनायनिल' एग्रिमेन्ट जादों आरोखि। दा बे हिसाबै जादों। दा बिनि बिसिबां दंफां लाइफां दंमोन गासिबो लण्डनाव माने साहेबफ्रा लाना थांदों, बाथ्रा बे। आरो बिनि गासिबो डुवार्स ओनसोलनि माबाफ्रा मेस एन्ड कसारिजोबमोन। दा बेखौ बिराद मोजां लिरलांदों मालाय, एसले एडेन होनना लिरलांदों, ओमफ्राय साहेबफ्रा लिरलांदों। दा बर'फोरखौ बिराद बाख्नायलांदों, बे जायगाया बिराद मोजांमोन, बे जायगानि मेस कसारिफ्रा बिसोर बोरै एम्फौ माने फिथोब दिहुननानै, एम्फौनिफ्राय बोरै फिथोब दिहुनो, बे फिथोबखौ बोरैहाय माने बोरै माने खुन्दुं बानायो, आसरित रोखोम बिसोर बानायो, बे रोखोम मोनसे बिराद मोजां लिरलांदों। आरो बिसोर बिराद मोजां जौ बानायनो रोंगौ, जौ लोंलायलायदों बिसोरो। बे जौ लोंलायलायनानै बिसोरो फुनायाव थांनायखौ थांनो रोङाखै बिसोरो, माने मेस न'आव थानानै आरोखि। दा बे रोखोम रिपर्ट जोंनाव दङ। दा बे हिसाबै एथ' मोजां जोंखौ लिरलांदों, बे मेस बर'फोरखौ बिराद बाख्नायलांदों। दा बिराद सिम्पोल जाथि बे, इनअफेन्सिभ जाथि बिसोरो, खुनु मालायखौ अफेन्सिभ माने खालामनो हाया, गाग्लोबनो हाया, नाख्रेबनो हाया बे जाथि होननानै माने बाख्नायलांदों। दा जोंना माखासे माने जायनाखि दुवार ओनसोल बिग्रा, दा बिसोरो बुंलादों माने मेस मैला थैला थाग्रा बेबायदि बुंलादों आरोखि, मैला मैथा थाग्रा मेस जाथि होनना बुंदों। गावनि जाथिखौ बेबायदि बुंनाया रावबो सासन खालामाखै बेखौ। बिराद लासिंसिं आरोखि। बे मेस जाथिखौ गावनि जाथिखौनो मुगै सुगै होननानै बुंनायफ्रा। माने जाथियाव लासिं सिं दुखुनांथाव आरोखि। एथ' मोजां एखेरे आरो बे एरियाखौ एक्सक्लुसिभ एरिया होनना बुंनायफ्रा खोब दुखुनांथाव। बे एरियाया एखेरे बर'फोरनिनो माने एरियामोन आरो बे एरियाखौ खुनुदिन भुटानफ्रा आवग्रिना लानो हायाखै। दा बिनि उनाव आरोबाव बे दुवार ओनसोलखौ लानानैनो जेब्ला ब्रिटिसफ्रा थाङो 1947आव, जेब्ला थाङो 1947 थांनायनि उनाव 1949आव आरोबाव माबाजों मा होनो जवाहरलाल नेहुआ जेब्ला प्राइम मिनिस्टार जायो, प्रथम प्राइम मिनिस्टार जायो, जवाहरलाल नेहु प्राइम मिनिस्टार जानाय समाव भुटियाफ्रा आरोबाव गोदानै माबा गेलफ'मोन आरोखि, द्रुक गेलफ' राजानि माबा समाव आरोखि, द्रुक गेलफ' बिनि समाव मोनसे एग्रिमेन्ट जायो जवाहरलाल नेहुजों। बे एग्रिमेन्ट जानाय समाव जवाहरलाल नेहुआ बे देवानगिरि देवथां एरियाखौ माने माबानो हगारना होयो आरोखि, जोंनिनो हा बि, जोंनि बर'फोरनि हा। बे 32 स्कुवेर माने माइल्स होन्दों आरोखि, 32 स्कुवेर माइल्स बे हाखौ माने माबानो भुटाननो हगारना होयो देवानगिरि देवथां एरिया। ओमफ्राय किल'मिटार हिसाबै 82 स्कुवेर किल'मिटार होनना बुंदों आरोखि देवथां एरिया। दा बाथ्राया बेनो जाबाय, दा जुदि जवाहरलाल नेहुआ हा हगारदोंब्ला भुटाननो, सोरनि हाखौ हगारदों फालाय? भुटाननि हाखाबाथ' भुटानाव हगारनाय नङाना, बे जोंनि हासो बियो, बर'फोरनि हा, जोंनिनो हा। बे हिसाबै जोंनि हाखौ माने माबाया जवाहरलाल नेहुआ भुटानाव हगारदों। दा बे हिस्ट'रि आरोखि। आरो बिनि डिटेल्स हिस्ट'रिखौ मोनोब्ला लेखा फरायनाया मोजां। आं माने डिटेल्स गोबाव बुंलांनो लुबैयासै। बेफोरनि रिपर्टखौ मोनोब्ला, बेफोरनि हिस्ट'रिखौ मोनोब्ला आं खोन्थानो लुबैदों। बे मोनसे लेखा दं आरोखि, Bhutan and the Story of Duars War, बेखौ नाय। बे डेभिड फिल रानि लिरनाय बियो, बेखौ माबायाव लिरदों, बेखौ 1866आव लिरदों बेखौ डेभिड फिल राने। ओमफ्राय ड्रेगन किंडम बे मोनसे लेखा, बे जार्निस थ्रु भुटान बे मोनसे आरोखि, बाय लेफ्टिनेन्ट जेनेरेल इभास PVSM, बेयाव मोनगोन। ओमफ्राय लोगोसे जाहैबाय Driving Holidays in Himalaya by कक' सिं, बे लेखाखौ फराय। आरो बिनि उनाव दा राभेन क्रन, बे लेखाखौ फराय, माइकेल हारिस लिरनाय, बेखौ फराय। ओमफ्राय एसले एडेननि रिपर्ट, बे पलिटिकेल मिसन टु भुटान, बेखौ लिरदों बे 1864आव, बेखौ फराय। ओमफ्राय केप्टेन आर बि पेम्बारटन 1837-38आव लिरदों आरोखि, बेखौ फराय। ओमफ्राय डाक्टर उइलियाम ग्रिफिथ्स, बेबो 1937-38आव बेबो लिरदों। ओमफ्राय बाबु किसान कान्त बस 1815आव लिरदोंबो एन एकाउन्ट अफ भुटान, बे लेखा लिरदों। दा बेफोरखौ फराय, बेखौ फरायब्ला जों डिटेल्स भुटाननि सोमोन्दै मोनगोन। दा जों ओरैनो मिथिया हसिया बे माने दुवार ओनसोल होनलायनानै जोंनि गेजेराव मोनसे कनफिउस खालामनो नाङा। अबेबा माने भुटान राजानाव जों थांब्ला राजाया जोंनि बे हाखौ हगारगोन होननाय बेफोर जिनिसा बिनानै मोनोब्ला मोजां बिहै, खिन्थु बे रायजोनि नामखौ दा दुवार ओनसोल होनना बुंनानै दोननो नाङा। बड'लेण्ड सोदोबानो थानांगौ जोंहा, जों बेखौ लुबैयो। आरो बे मिनिथाव जागोन दा बड'लेण्ड माने भुटान राजानाव रायजो बियोब्ला बे मिनिथाव जागोन। मानोना माबाया साहेबफ्रा आसामाव फैनानै 1826, 1826आव माने ब्रिटिसफ्रा आसामाव फैदों। इयाण्डाबु सुक्तिजों बिसोरो फैनानै आसामाव जोंनि बर' रायजोखौ बिसोरो लाफैजोबदों। बे माने जों माने माबाफोर गबिन्द चन्द्रनि बंस'फोर बिसोरबो लाफैजोबदों। आरो बिदिनो लाफैनानै बे 1888आव, 1886आव बिसोरो माने आसामनि लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बेखौ बानायदों। ओमफ्राय बे लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टनि आन्दाराव बे गासिबो बे दुवार ओनसोलनि माबाफ्रा गोलैजोबो। आरो बे दुवार ओनसोलखौ जोंना माने माबाया सिडनि एन्डेल्सआ बेखौ कसारि दुवार्सबो होनखादों, कसारि दुवार, बे कसारिबो थाग्राखाय कसारि दुवार होनदों आरोखि। दा बे हिसाबै बे 1886आवनो बे माने माबाया दुवार्स ओनसोला आसामनि लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआवनो हाबदों। ओमफ्राय 1836आव बे एरियानिफ्रायनो जोंहा ट्राइबेल रिजार्भ समस्ति बानायनानै आसामनि एसेमब्लियाव जों रिप्रेजेन्टेटिभ MLA जों फाथायहरदों। जोंहा माबाया मा होनोमोनलाय बे रुपनाथ ब्रह्ममोना MLAबो जादों, बेनिफ्राय मन्थ्रि जाहैदों बे। दा बेफोर जोंनि हिस्ट्रि बेफोरो। दा उथिया नों बे समाव एथ'बारे जोंहा जोंनि हाया जेराव ब्रिटिसफ्रा माबा लांजोब्बाय आरो बे एरियाखौ जोंनो माने ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाबो बानायना होनाय जाबाय। दा नों बे आसामनि सिङाव हाबजोबखाबाय। दा नों बेखौ दिनै माने भुटान एरियायाव, भुटानावसो जों दा नागिरहैनांगौब्ला बे जिनिसा भुटानाव बोरै जों दा मोनहैगोन, बाथ्राया बे साननो गोनां बाथ्रा जाबाय दा। ओमफ्राय लोगोसे दा बाथ्राया जाबाय ओमफ्राय जे मेस कसारि माने बिदि बर', दा बे मेस कसारि बेखौ आलदा मोनसे गोदोनिफ्राय जोंखौ हारसाफ्रा बर' बिरुधि मानसिफ्रा। मेस आरो कसारि बिसोरखौ बर' नङा होनबोदों। बे खोथाखौ बुंबोदों। ओमफ्राय लोगोसे जोंखौ बुंदों जे बड' सोदोबा बे हडसना 1836आव, 1846आव हडसना लिरलांदों मोनसे बड' ग्रामार, बड' डिक्सनारि, बड' ग्रामार लिरदों 1846। ओमफ्राय 1847आव पाब्लिस जादों, हडसन लिरदों बेखौ। दा बे समनिफ्रायसो बड' वार्डआ बेरखांदों होननानै गोबाङानो बुंलायो। हारसाफ्रा जोंखौ बिराद माने असनमान खालामो आरोखि। बर'आनो गैयामोन, बे लिरनायनिफ्रायसो ओंखारदों होनना बुंलायो। दा जोंनाबो बे भाषाखौनो लानानै जोंनाबो दा मानसिफ्रा बुंनो नागिरदों। दा जोंनाबो खयजना जायफ्रा रायजो बिनो नागिरदों, दा गोदान रायजो, बेबो बुंनो नागिरदों बिसोरबो जे बर'आनो गैयामोनलायनो। आसरित सोदोब आरोखि। जों माने खोब लाजिनाय मोनो आरोखि। बर'आ मानो गैया जाखो? बर'आथ' गिलु बालु जाथि। माने हिस्ट्रियाव दं रोखा रोखा, बर'आनो मेस, मेसआनो बर', बर'आनो मेस, मेसआनो बर', बर'आनो कसारि। दा बेखौ होनदों माने सानजा जै माने माबायाव थायो, बे दै बिमा सेराव थायो, दै बिमा सेराव थानायखौ दिमासा होनना बुङो। ओमफ्राय कामरुपाव जायफ्रा थायो बेखौ कसारि होनना बुङो होनना बुंदों। ओमफ्राय जायफ्रा ओरै सोनाबाव थायो, कामरुपनि सोनाबाव थायो, बिसोरखौ मेस होनना बुंदों। खिन्थु बिसोरखौ मा होनदों? बिसोर "They are identical, they are same बड' फिसा" ओरै लिरदों आरोखि। ओमफ्राय लोगोसे माने जायनाखि हडसन लिरदों ग्रामाराव, बड' ग्रामार जायनाखि लिरदों, बर' ग्रामार लिरनाय समाव हडसना बुंखादों, बे बुंखादों जे बिसोरो गावसोरखौनो बर' फिसा होननानै बुंनानै लानो मोजां मोनो होनखादों। दा बे बर' फिसा होननानै लानो मोजां मोनो होननाय बाथ्राया बे लिरनानैसो बर' जादों होननाय बाथ्रा नङा। बे जुग जुगनिफ्राय बर'आ दङ, बर' सोदोबा आगोलनिफ्राय दंखायो। बेखौ जारिमिनाव जों फरायनो मोनो आरोखि। दा जों बर'नि जायनाखि राजा, फार्स्टआव आं एसे बुंनोसै आरोखि। दाना जों दानबखौ फुरा बर' राजा होनना बुंदों। खेल बरुवामोन, गुबुन गुबुन राइटारफोर, सुनिति कुमार चेटार्जिमोन, एडवार्ड गेटमोन, गुबुन राइटारफ्रा बुंजोबदों। गासैबो असमिया राइटारफ्रा इभेन सिखार खालामदों जे महिरंग दानबा बर' राजामोन। बेनि रायजोआ माने माबामोन आरोखि, माइरं हाजो होनना बुंदों आरोखि। माने माबा आरोखि, गुवाहाटि शिलं रड बे सेराव मोनसे हाजो दं, माइरं हाजो, बेयावनो बिनि रायजोमोन आरोखि। माइरं हाजो बेखौ होनदों आरोखि। बे बर' मानसिमोन आरो बर' राजामोन बे, बेखौ होननानै स्पस्त' बर' नेम, बर' राजा होननानै लेखा रोखा रोखा लिरदों, दस्रा जेबो लिराखै। ओमफ्राय बिनि उनाव बिनि बंस'आनो रायजो खुंदों, माने घट'कासुर, हट'कासुर, ओमफ्राय जोंनिया सम्ब्रासुर फैबाय। आरो बिनि उनाव फैबाय जोंहा बानासुर, जों माने माबा फैबाय, मा होनो, नरकासुर फैबाय। दा नरकासुरनि फिसाला फैबाय जोंहा माबामोन भगदत्त फैबाय, फैसो बर्मन फैबाय, भास्कर बर्मन फैबाय, बल्लब बर्मन फैबाय, श्री हर्षदेब फैबाय। दा जोंनि माने बे म्लेस मेस बंस', बर' बंस'आ दिनै 1100 सथिखासिम फुरा रायजो खुंदों। बे जायगायाव गोम गोम रायजो खुंबोदों, बेखौ स्पस्त' लिरदों आरोखि। दा नोङो हिस्ट्रियाव जों फरायनो मोनो जे जेब्लानाखि माबाया बक्तियार खिलजिया जेब्ला कामरुप रायजोआव फैदोंमोन, इबान महम्मद बक्तियार खिलजि जेब्ला 1206आव फैदोंमोन बे 1205। 1205-6 बे आरोखि। बे फैदोंमोन कामरुप रायजोआव। बे फैब्ला बियो माने बे जायगायाव बर'फोरजों ओरैबायदि गाज्रि जेनदों, एखेबारे सेस जेनदों। माबा होनदों बेखौनो जे माने माबा बक्तियार खिलजि माने दा माने कनकेरार अफ वेस्ट बेंगल बे आरोखि, made most ill conceive in Assam ओरै होनदों आरोखि, from the Bodo people and its ruler and their ruler ओरै होनदों आरोखि। दा बे बर' राजाजोंनो बिराद जों जेनदों ओरै लिरदों, बर' मानसिजों जेनदों। इस्टाब्लिस बे जोंनि माने बर' सोदोबा, बर' रायजो जा दंमोन बेनो आरोखि। ओमफ्राय बेनि लोगोसे बिनि उनाव नों फैदो कमतापुर रायजोनि बाथ्रा बुंबाय। कमतापुर रायजोनि फाउन्डार किंआ जोंहा माबा कान्थरान मेस। कान्थरान मेसखौनो बेखौ लिरदों, स्पस्त' दं बे कान्थरान मेसनि नामा। बे नोङो पद्मनाभ बुरागहाय हारसानि राइटारफोर लिरदों। आरो बिसोरखौनो हिस्ट'रियानफ्राव गुबुन गुबुन हिस्ट'रियानफ्रा वेस्टार्न बड'स होननानैबो लिरदों। कान्थरान मेसनि जायगाया जाबाय सिंगिमारियावमोन, कुचबिहार रायजोनि माने खोलाहा 20 किल'मिटार गोजान बे रायजोमोन, सिंगिमारियावमोन। बिमा नामा आंगोना, बिफा नामा भक्तेस्वर ओरैनो लिरलांदों आरोखि। बिसोरखौनो माने केन डाइनास्टि होनना बुंदों। आरो बे केन डाइनास्टिया वेस्टार्न बड' होननानै लिरलांदों आरोखि। आरो बे माने कान्थरान मेसआनो नीलध्वज नाम लानानै बे रायजो खुंदों। दा बे आरो बिनि उनावथ' फैबाय नै नीलध्वजनि उनाव बिनि रायजो जोबनायनि उनाव फिसा फिसा भुया फैबाय। ओमफ्राय फिसा फिसा भुया फैनायनि उनाव जोंहा नै सिखोनाझाराव हावरिया मेसनि बंस' फैबाय। हावरिया मेसआ रायजो खुंबाय सिखोनाझाराव। हावरिया मेसनि फिसाफ्रानो कुचबिहाराव रायजो खुंबाय। बिश्व सिंहमोन, नरनारायण सिलारायमोन, बे जोंनि रायजो। बे गासैबो बर'फ्रा गिदिर मोनसे हिस्ट्रि दंमोन, बे रोखा रोखा। दा बे माने 12 सेन्सुरिल' बाथ्रा नङा। दा दिनै माने नोङो माबायावबो 600 माबा सन आरोखि, 53, जेब्लानाखि माबाया फैयो, हिउवेनसाङा जेब्लानाखि कामरुप रायजोआव फैयो 600। 53 भास्कर बर्मननि टाइमाव। बे भास्कर बर्मननि टाइमाव फैनाय समाव भास्कर बर्मन राजाया बेखौ बिराद मोजां बरायदों। ओमफ्राय बे बरायनायाव मोनसे मेथाइ रोजाबदों, बर'नि मेथाइजों बेखौ खन्दों होनना बुंदों आरोखि। बेखौ माने सुनिति कुमार चेटार्जिया लिरदों आरोखि, अल बड' प्रट' माने बड' लेंगुवेज, प्रट' बड' लेंगुवेज होनना बुंदों आरोखि। दा बेखौ बुंदों आरोखि। दा बे माने खावसु होननाय सासे चां खावसु, चाइनानि चां खावसु राजा, बे चां खावसु राजाया चाइनायाव मोनसे रायजो देरहादोंमोन। बे रायजो देरहानायनि थाखाय बेखौ बाख्नायनानै मोनसे मेथाइ चाइनायाव लिरदों माने चाइनिस भाषाजों। ओमफ्राय जेब्ला कामरुपआव फैयो बेखौनो बे माने प्रट' भाषा बर' भाषा फुराना बर' भाषाजों बेखौ मेथाइ रोजाबनानै बेखौ बरायदों आरोखि। ओरैबायदि फुरा माने जोंनि सोदोबा माने दङ बर' राजा होनना बुंनाय, बेफोरो जोंनि हिस्ट्रि, जोंनि ग्लरियास हिस्ट्रि बेफोरो। दा बे हिसाबै जोंनासो दा जुदि बुंलाबायोब्ला जोंहा बर'नि हिस्ट्रि गैया, बर'आ माबा गैया होनब्ला बे सिनायथि गैया होनना बुंब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा। आरो बेल' मानो दिनै जों बुंनो थांब्ला नोङो माने जोङो बुङोब्ला बर' सोदोबा नों बे आं माबानि खोथाखौसो बुंनोसै आरोखि, गौतम बुद्धनि खोथा, बेथ' 563 BC Gautam बुद्धना 563 BC बेयाव गौतम बुद्धआ लुम्बिनियाव जोनोम जादों, बे माबायाव बिना। ओमफ्राय बियो उन्दैयावनो बियो रायजो थायजो गारनानै बियो हाबा जाखांनानै बे दांखास्रि हाजोआव थांनानै बे माने ध्यान खालामहैदों आरोखि। दांखास्रि हाजो, बे दांखास्रि हाजोआ सोदोबा सोरनि बेलाय दांखास्रि सोदोबा? दा बेखौ नों बे जेब्लानाखि ध्यान खालामनानै बध मोनो, माने स्ट्रेंथ मोनो आरोखि, थारमाने गियान मोनो। बे गियान मोनबाय बेखौ बध बुद्ध बध' होनना बुंदों, बेखौ बध' लिरदों। दा बिनिफ्रायनो जोंखौ बुद्धनि फिसा बड'सा होननाबो जोंखौ हिस्ट'रियानफ्रा बुंदों आरोखि। दा गथिखे जोंनि सोदोबा बिराद फुराना, जों बेखौ माने दिनैसो जों दिनै बड'आ माने गोदान हडसन लिरनानैसो बर' जादों होननायफ्रा बे खोब दुखुनांथाव। मालाय हारसाफ्रा बुंनो हागौ बेबायदि खोथाखौ, खिन्थु जोंनि मानसिया जों मानो बुङो फालाय? जों मानसियाथ' जों क्लेम खालामनांगौ, जों उमुगनि बंस', जोंनि जोंहा राजा दंमोन, रायजो दंमोन, जों बेखौसो बुंनांगौ। खिन्थु जोंसो बुङोब्ला बे ओमफ्राय माने दुखुनांथाव। बर' फिसा मा थानांगौ? बर' बिमाफ्रा बिदि फिसाथ' सोरजिनो नाङामोन, जोनोम होनो नाङामोन, दुखु फैयो आरोखि। दा नों बेफोर जोंनि माने ग्लरियास हिस्ट्रि बे जोंनि। आरो बेल' मानो बेथ' माबाखौ बुद्धखौ उननि समाव जायनाखि स्कलारफोर माने भाषाबिदफोर बिसोर बुंदों, बिसोर माने सायख'मनि होनना बुंदों बुद्धखौ। सायख' फेमिलिया टिबेट' बार्मान फेमिलि मंगलियान ग्रुपनि होनना बुंदों आरोखि। टिबेट' बार्मान मंगलियान ग्रुपनि मानसिया बर'फोर दानि दिनाव जों आरोखि बे। आरो बे भाषाखौ दिनै बुंदों माबायाव मा होनो स्ट्रागल फर एम्पायार, बे लेखायाव मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा, मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा स्ट्रागल फर एम्पायार, बे लेखायाव लिरदों जे बर' रावा माने 800 years ago there was a single Bodo speech ओरै होनदों आरोखि। बर' रावा मोनसेल' मोननो, बे समाव किरात भाषा मा भाषा दंमोन, बे गासिबो गुबुन गुबुन माबाजों रायलायोमोन टिबेट' बार्मान फेमिलि मानसिया। दा बे गासिबो किरात रायलायग्रा गुबुन गुबुन भाषानि मानसिफ्रा बर' भाषाखौनो रायलायजोबोमोन ओरै होनदों। 800 years ago there was a single Bodo speech ओरै होनना लिरदों आरो बेखौ मुम्बाइनिफ्राय दिहुननाय लेखा स्ट्रागल फर एम्पायार, बे लेखाखौ फरायबा मोनगोन बे जायगायाव, बिराद मोजां आरोखि। दा बे आरो बेल' नङा, दिनै बुंनो थाङोब्ला माबानि खोथा, भारतनि नामनि बाथ्राया माइथ'ल'जिकेल। भारत सोदोबा माने बे माबानि शकुन्तला आरो माने बिश्वामित्रनि जन्म जानाय बिसिनि उनाव जानाय भरत राजा, भरत राजा ओमफ्राय भारत दोनदों होनना बुंदों। बे माइथ'ल'जिकेल, बेहा माने माबा गैया आरोखि, बेस गैया बेहा। खिन्थु बेखौ माने मा होनदों, भारतनि नामखौ सिगाङाव मा होनदों, महाभारतआवबो इभेन लिरदों, महाभारतआवबो दं बे लेखा बेयाव। ओमफ्राय जैन माने माबायाव जैन लिटारेचार ओमफ्राय बुद्धिस्ट लिटारेचार बेयाव स्पस्त लिरदों बे भारत नामखौ गोदो मा होनोमोन, जाम्बु दैफा होनना बुङो होनना लिरदों, जाम्बु दैफा। आरो बेखौ माने बे रमिला थापर मोनहा लिरदों, बिदि माहाजनमोन लिरदों, एनसियेन्ट माने इण्डियान हिस्ट्रि बेखौ लिरदों। दा गथिखे जाम्बु दैफा होननाया सोरनि बेलाय जाम्बु दैफा? दा जों बेखौ दिनै क्लेम खालामो, जाम्बु बिफां दैफा, दैनि हाफावाव थानाय जाम्बु बिफां, बे दैफाव बे जाम्बु दैफा, बेखौनो जाम्बु दिपबो होनना बुङोमोन ओरै होनदों आरोखि। बे जाम्बु दिप रायजोमोन, बे बर' रायजोमोन। जों दिनै हिस्ट्रियानफ्रा बेखौ जों क्लेम खालामनांगौ। आरो दिनै बेखौनो गोबां हिस्ट्रियानफ्रा बेखौनो बुंदों आरोखि, जाम्बु दैफा बे सोदोब जोंनि बर' हिस्ट्रियानफ्रा बेखौनो क्लेम खालामदों। बे माने भारतनि नामानो जाम्बु दैफा, गथिखे बे बर'निमोन, बर' रावनिफ्राय फैनाय, बेखौ जों दिनै बुंदों। दा गथिखे जोङो दिनै गावजों गाव एखेरे गावनि भाषाखौसो गैया, बर' भाषा माबा नङा, बर' रावा मैयासो जानाय, बर' रायजो गैया होननायफ्रा खोब अन्नाय आरोखि। बर' रायजोआ बिराद माने जोंनि रायजोआ खुन सानजानिफ्राय, आं आगोलाव बुंबाय थाबाय, खुन सानजा दिखो माबानिफ्राय। दिख्राय दैनिफ्राय सोनाबहा खरथया दैसिम आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने सागरसिम बंगब सागरसिम बे ग्रेट माने माबामोन आरोखि बर' रायजोमोन बेखौ होनदों आरोखि बर' रायजोमोन बे क्लियार जोंहा। दा गथिखे जों बेयाव माने गोनो गोथो बुंलाबायनानै जों रायजोखौ आन्दाय होनो नाङा। आरो जोङो थांना थानांगौबा जोंनि गावनि सिनायथिखौ लानानै थांना थानांगोन। जों बर' रावखौनो जों फोसावनांगोन। बर' रावा दिनै ओइट सिडुलाव हाबबाय। बे बर' रावा ओइट सिडुलाव हाबनाय जों रावखौ जों बोरै फेहेरनो बेखौ सिन्था खालामनांगोन। बड'लेण्ड रायजोआ दिनै जोंहा माने फिसा बड'लेण्ड जों माने टेरिट'रि जों मोनबाय, जों मोनसे रायजो फिसा मोनबाय। बे फिसा माने काउन्सिलखौ जों बोरै फेहेरनो, बोरै गिदिर खालामनो जों बेखौ सिन्था खालामनांगोन। दा दिनै बेखौ गारनानै जुदि जों जुदि गारजोबनानै जुदि जों दिनैसो गोदानै जुदि माबा होनोब्ला दुवारान्थलि होनना बुङोब्ला, दुवारान्थल होनना बुङोब्ला खोब दुखुनांथाव जागोन आरोखि। दा जों बेखौ जों माबानो नाङा, रायजो राजाफ्रा जों बेफोरजों गोदाव सोराव माने माबा थांनो नाङा। आरो जों हिस्ट्रि बाथ्राखौ बुंब्ला गोबां हिस्ट्रि खोथा दं। जों बेखौ सेमिनाराव बुंगोन, जों बेखौ रायलायगोन आरोखि। जों दिनै हयथ' बे सुंद' समाव गोलाव खोथा बुंनो नाङा आरो गोलाव खोथा बुंबा रायजो राजाफ्राबो हयथ' खोनासंनो आख' फाख' मोनगोन। दा जायहग जोंनि रायजोआ बिराद गिदिरमोन, बेखौ जों बुंनो हायो। ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंदों बे जायफ्रा बुंदों आरोखि जे रायजोआ माबाजों मोना, नामजों मोना, बर' सोदोबजों मोना, जाथि नामजों मोना ओरै होनदों आरोखि। दा जोङो बुजिनांगौ, जोङो रायजोखौ मोनो होमबा माने on the basis of language, बेनिजोंसो जों रायजोखौ मोनो। बेखौ 1956आव जेब्लानाखि रिअर्गेनाइजेसन एक्ट मोनसे भारत सरकारा बानायना होयो, रिअर्गेनाइजेसन स्टेट्स, रिअर्गेनाइजेसन स्टेट्स, बेयाव माने लेंगुवेजनि बेसिसाव रायजोखौ दाना होनाय जादों। गिबियाव भारताव 14थाल' रायजो दंमोन, 14 स्टेट्स। बे 14 स्टेट्सनि गेजेराव गोबाङानो माने माबानि प्रिन्सलि स्टेटमोन आरोखि, राजा गोनां रायजोमोन आरोखि। ओमफ्राय गोबां रायजोआनो माने इन्डिपेन्डेन्ट माबामोन। दा थेवबो 14 स्टेटआ 14 स्टेटखौ लानानै इन्डिपेन्डेन्सनि माबा समाव भारतजों माने माबानाय जादों, सोनाय जादों। जेनेबा दा जोंहा बुंदों मुम्बाइनि खोथा, बम्बाइ ओमफ्राय गुजरातनि खोथा। दा मुम्बाइआ प्रिन्सलि माने बे मोनसे प्रेसिडेन्सि, बम्बाइ प्रेसिडेन्सि। दा बम्बाइ प्रेसिडेन्सि, दा बम्बाइआव माराथाफोर थायो, माराथा लेंगुवेज, माराथि लेंगुवेज रायग्रा। बेखायनो माराथि लेंगुवेज रायग्रा बिसोरनो उननि समाव माने मुम्बाइ महाराष्ट्र बेखौ होनाय जाबाय आरोखि। आरो बेनाव गुजरातआ दिनै गावलांबाय महाराष्ट्रनिफ्रायनो। गुजरातआबो आलादा भाषा दङ बेयाव, बे माराथि भाषाजों मिलाया। गुजरात भाषाया दिनै गुजराथि, ओंखायनो बेखौ गुजरात मोनसे स्टेट माने बानायना होनाय जाबाय, आलादा खोथा आरो आलादा जाबाय आरोखि। ओमफ्राय नोङो दिनै बे उरिस्सानि खोथा बुंबाय, उरिस्साया माने सान फहर फैनायखाय माने उरिस्सा रायजो जादों होननाय खोथा। उषा किरणजों। उषा किरणजों रायजो जानाय खोथा। बे उषा किरणजों रायजो जानायनि बाथ्रा नङा। बे उरिस्सायाव माने उरिया भाषि मानसिबो दङ, उरिया भाषि रायलायग्रा। बे उरिया भाषि रायलायग्राखायसो बिसोरनो आलादा स्टेटखौ होनाय जादों। दा बे ओमफ्राय केरेलाथ' मोनसे माबामोन बियो, माने राजानि मोनसे रायजोमोन बियो, फिसा फिसा रायजो राजाजों माने सुंजानाय। बे नारेंखलबारि खाय बेखौ माने केरेला होदों, बेबो नङा। दा बेयाव मालायालि भाषा दं, बेयाव मालायालि भाषा रायलायग्राखाय बे जायगाखौ माने आलादा बुखावनानै रायजो होनाय जादों आरोखि। दा बे ओमफ्राय कर्नाटकआवबो बिराद रायजो फिसा फिसा राजानि दंमोन। बेथ' माइसुर रायजोमोन आगोलाव, माइसुर। बे टिपु सुलताना बे रायजोखौ खुंलांदों, माइसुर रायजोखौ। दा माइसुर रायजोखौ उनाव फिसा फिसा गोबां रायजो दंमोन, बेयाव 7थासो रायजो दंमोन। दा बे रायजोखौनो उनाव माने माबा भाषा कानारि भाषानि थाखाय बिसोरनो माने कर्नाटक रायजोफ्राव बुखावनानै होनाय जादों आरोखि उनाव। दा बेफोर आरोखि। दा आंनाव गासिबो जोङो सन थन दंजोबो, बेखौ गोलावै खोथा बुंला माब्लाबा जाया, बेखौ बुंबा टाइम लागोन। दा पान्जाबा दिनै जेनेबा पासथा दैजों माबानायखाय पान्जाब जादों, बेबो रं माने माबा आरोखि, बियो बे नङा। दा पान्जाबाव गोबां स्टेट फिसा फिसा दंमोन आरोखि। बे फिसा फिसा गोबां रायजोखौ लानानै पान्जाबखौ बानायनाय जादों। 7था रायजो बेयाव दंमोन आरोखि पान्जाब। दा पान्जाबाव पान्जाबि थायो, पान्जाबि भाषा रायलायो। दा बेजों नैबे हारियानानि मानसिफ्रा हिन्दी स्पिकिं मिलाया, बेखायनो बे हारियाना रायजोखौ आलादा बुखावना होदों हिन्दी स्पिकिं ग्रुपखौ। आरो हिमाचला मोनसे इउनियन टेरिट'रिमोन हिमाचला, बेयाव भाषा आलादा रायलायो। दा बे भाषा आलादा रायलायग्रा माने माबाखाय जायगाखाय बेखौ माने उनाव बे इउनियन टेरिट'रिखौनो फुल फ्लेजेड स्टेट बानायना होनाय जादों हिमाचल रायजो होननानै आरोखि। दा बेफोर आरोखि। दा दिनै आसामनि बेलायाव जों आसामनि बेलायाव जों गोदो माने दानि जायनाखि आलादा आलादा रायजो जालांनाय बिसोर ज'मोन आरोखि, आसाम स्टेटआव बिसोर दंमोन आरोखि। बे प्रटेक्टेड मोनसे ब्रिटिश प्रटेक्टरेट माने माबामोन आरो रायजोमोन आरोखि। बे 1826 बेयाव माने आसाम माने माबाया ब्रिटिश सरकारा बेखौ माने गावसिनि आन्दाराव लादों। ओमफ्राय बियो 1874आव बे बेंगलजों दंमोन। 1874सिम बे बेंगल रायजोजों दंमोन आरो आसाम आरोखि। उनाव बेखौ 1912आव आसाम मोनसे प्रभिन्सियेल स्टेट होननानै बेखौ माने बानायनाय जादों। 1912आव आसाम मोनसे रायजो बानायनाय जादों आरो बे आसाम रायजोनि भाषाया असमिया। दा बे हिसाबै दा दिनै गुबुन गुबुन माने माबाफ्रा भाषायाव असमिया भाषा नङा। दा दिनै खासिया, जयन्तिया ओमफ्राय माबा गार' हिल बे मोनसे अट'नमास स्टेटमोन। दा बिसोरनि भाषाया आलादा मालाय। दा बे आलादा भाषाखाय बिसोरनो मा होदों, माने मेघालया रायजो लाबाय बिसोरो, भाषा बिथियाव लानाय जाबाय आरोखि। दा बेखौ नोङो एखे जोमै सायाव माबा थादों होननायखाय बिसोरनो आलादा रायजो होदों, बे नङा। जोमै सायाव थानायखाय बिसोर आलादा रायजो बे मोनाखै। बिसोरो माने आलादा भाषा रायग्रा, असमिया भाषा नङा, बेखायनो मोनदों। ओमफ्राय मनिपुरा मोनसे माने प्रिन्सलि स्टेटमोन बियो, बेबो इउनियन टेरिट'रिमोन आगोलाव, प्रिन्सलि स्टेट इउनियन टेरिट'रिमोन। बेबो आलादा मोनसे भाषा दंखायो मालाय। बे आलादा भाषा थानायखायनो बिसोरनो आलादा माने मनिपुर भाषा। मनिपुर भाषा आलादा भाषा थानायखाय बिसोरनो माने आलादा मनिपुर रायजो होना होदों। दा बाथ्राया जादों मा, बे जायफ्रा बुंदों बे माने माबा माखासे पुरानफ्राव लिरलादों आरोखि, पुरानाव लिरना गालांदों मनिपुरालायनो मनिपुरा मनि मुक्ता गोनां। दा पुरानाव लिरदों माखासे, माने जेब्लानाखि श्री कृष्णआ हजों माने माबायाव मा होनो बृन्दाबनाव एखेरे बिराद लिला खालामो, अप्सराफोरजों लिला खालामो। लिला खालामनाय समाव शिबा थानो हायिनि शिबा एखे माबानिफ्राय कैलास हाजोनिफ्राय फैनानै बे जायगायाव थांदों, मनिपुर जायगा, दानि मनिपुर जायगायाव थांदों आरोखि। बे जायगायाव थांनानै जेब्ला बे जायगायाव थाङो, बे जायगायाव थांब्ला एखेरे माबाफ्रा इसोरफ्रा मोदायफ्रा एखेरे इन्द्र थिन्द्रफ्रा गासिबो मोदायफ्रा बेयाव थांनानै बेनो बिराद मनि मुक्ताजों साजायदों जाहैबाय आरोखि। दा साजायनानै बेयाव थांनानैनो शिबा महारस डेन्स खालामदों जाहैबाय आरोखि, महाराजा नृत्य, महारस नृत्य खालामनायखायनो बेखौ मा होनदों, मनिपुर होनदों जाहैबाय आरोखि। दा बे पुरानाव लिरनाय आरोखि, बे माइथ'ल'जि बे। दा जिखि जाया मनिपुरखौ माने बे माने महारस डेन्स खालामनायखाय मोनदों बा बाथ्रा नङा बियो, बे माने मनि मुक्तानि थाखाय मोनदों नङा बियो। बे जायगायाव माने आलादा भाषा रायलायग्रा, असमिया भाषा नङै आलादा रायग्रा मनिपुरि भाषा राय दं, बे हिसाबै होदों। आरो नागालेण्डआ मालाय नागाफ्रा आलादा भाषा दंखायो, असमिया भाषा नङा बिसोरना नागा भाषा, बे बिसोर आलादा रायजोखौ बिसोरनो होनाय जादों। ओमफ्राय मिज'आव बिदिनो माने गावस्रा भाषा दंखायो, भाषा बिथियाव होनाय जादों। अरुणाचलबो बिदिनो भाषा बिथियाव होनाय जादों। नामा गावसोरथ' गावसोर चयस खालामनानै दादों नामफोरखौ, खिन्थु भाषा बिथियाव on the basis of language बे स्टेटफोरखौ दाना होनाय जादों। दा जोंनोबो दिनै आसामाव दिनै बर'फ्रा रायजो बिदों, मानो बिदों? बर'फ्रा रायजो बिदों, बर'फ्रा आलादा भाषा दंखायो। आरो बे बर' भाषाया दिनै माने दिनैनि भाषा नङा, बे फुराना भाषा, जों बयबो मिथिगौ। बे भाषाया दिनै रायलायब्रबनाय भाषा नङा। बे भाषाया खुनु रामायण महाभारत खुन जुगनिफ्राय रायलायबोनाय। बे भाषाखौ बयबो दिनै स्कलारफ्रा बयबो बुङो मालाय मिथियो। बे बिराद फुराना भाषा, अल्ड भाषा, बे लेंगुवेज बे, बेखौ एक्सेप्ट खालामो। दा दिनै बेखौ दिनै सिक्रिति बे भाषाखौ बिराद फुराना भाषा होननायखायथ' दिनै दैनि नाम, जायगानि नाम। बे भाषाखौ जोंनो माने ओइट सिडुलाव सोनाय होनाय जाबाय। आरो बे बर' नाम जायनाखि माबादों बेफोरथ' प्रमान जायोना। दिनै दैनि नामफ्रा बेसेबां दैनि नाम दं, बे बर' नामजोब, जायगानि नामफोर बर' नामजोब, माबोरै फैगोन बिसोरलाय? जायगानि नाम बर' नाम, हाजो हाला बिलोनि नाम, बे गासैबो बर' नामजोब। दा बेनो जाबाय बे जोंनि बर' भाषा गोदो गोदायनिफ्रायनो दंखायोमोन। बर' जाथिया गोदोनिफ्रायनो दंखायोमोन। बर'आ दानि जाथि नङा, बेखौ बयबो मिथिगौ। बेखायनो जोंहा माने हिस्ट'रिकेल बेसिस जोंहा दङ। दा बे माने historical background, linguistic background, historical background, geographical background जोंहा बे दङ। दा बे मोनथाम बेकग्राउन्डआ स्ट्रंथार जाहा एखेबारे जों रायजो बिनो हायो। बेखायनो दा दिनै बेखौ रायजो बिदों, मानि थाखाय बिदों? बे बड'लेण्ड रायजो बिदों, मानि थाखाय बिदों? बे लेंगुइस्टिक माने भाषायाव बिदों जोङो। दा हिस्ट'रिकेल माने माबायाव जों बिदों, ओमफ्राय जिअग्राफिकेल बेकग्राउन्डआव जों बिदों। दा जों मोनगोन बड'लेण्डखौ, मोना नङा जों मोनगोन, मा मोना? जों खिन्थु जों बे गोदाव सोराव आन्दायलाबायनानै जुदि जों जायोब्ला, सोरबा बड'लेण्ड रायजो नांला होननानै लिरना गारबोयोब्ला, सोरबा बड'लेण्ड रायजोखौनो जोङो बर' सोदोबखौ नांलिया दुवार ओनसोलनि होननानै बुङोब्ला बोरै मोननो? जोंलाय मोननाय नङा, आन्दायगोन जोङो बिदि। दा ओंखायनो जों थिग जानांगौ। जों रायजो बिनायाव जों माने माबानांगौ, स्ट्रं जानांगौ। जोंनि दाबिया, जोंनि माने माबाफ्रा थिग जानांगौ। जों माबे नामाव रायजो बिनो, जों गावनि सिनायथिखौ मा होनना लानो? बे ना जों दिनै हारसा जाहैजोबनो ना जों बर' हिसाबै थांना थानो? दा ओरै जोंनि बर'फ्रा दिनै गोबां हारसा जाहैजोब्बाय, गोबां गुबुन गुबुन जाथिनि परिसय लाबाय। दा बे परिसय लानानै थांनायखायनो बर'फोरनि संखिया दिनै खम जालांबाय। आरो बे बर' संखिया खम जानायखायनो दिनै बर'फोरखौ प्रटेकसननि थाखाय, बर'फोरनो प्रटेकसन होनांगौ होननानै दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक बानायनानै होबाय। आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकखौनो लानानै दिनै जोङो माने सिक्स सिडुल बानायना होनाय जाबाय। दा जोंहा रायजो फिसा जों मोनखाथारबाय आरोखि। दा जों बेखौ मानो होखोमानो? दा बे आरोखि। दा गथै जोंनि माने माबाया हिस्ट'रिकेल बेकग्राउन्डआव जा स्ट्रं, लेंगुवेजनि बेकग्राउन्डआव स्ट्रं, जिअग्राफिकेल बेकग्राउन्डआव जा दङ। बेखायनो जों बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जों रायजो बिनांगौ। आरो बड'लेण्ड रायजोखौनो जों लानानै जों बयबो एकगट जानानै खौसे जानांगौ। बे गुबुन गुबुन सिन्था धाराजों आवगायनाङा, आन्दायगोन रायजोफ्रा, नङाबा। आन्दायलायबायगोन। दा गथिखे आं बयखौबो खावलायो, रायजो राजाखौ खावलायो, जोङो रावबो जाहाथे जोङो बे नङै बाङै खोथाफोरजों जों जाहाथे भुल बुजाबुजि जाहाथे जालायलाया। दा बेफोरखौ लानानै एखमबा जोंफोरखौसो माने नङै बाङै बाथ्राजों माने रायजोफोरनि सिगाङाव मिसलेट खालामनानै भुल बुजाबुजि मोनसे स्रिस्थि खालामनो नागिरो। जों खुनुदिन असैथो खोथा बुंनायखौ जों सुखुवा, नङै बाथ्राजों जों थांनो लुबैया, सैथोजों आवगायनांगौ, नंगौ बाथ्राजों आवगायनांगौ, जों बेखौ लुबैयो। आरो मोनसे गेरेमसा बर' जाथि जोंहा दानायनि मोनसे फरिकल्पना दं, जों गेरेमसा बर' जाथि दानांगौ। आरो बड'लेण्ड सोदोबजों लानानैनो, बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जों गेरेमसा हारिखौ दानांगौ। ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे बड'लेण्ड सोदोबखौनो जोंनो एस्टाब्लिस खालामना गालांखादों। आरो जों बयबो एक मत जोब, जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड रायजो नङाबा जों माने जिराया, आरो बड'लेण्डखौ जों जेराव दागोन, बे जोंनि दाबि। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजौनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै, जान्जि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।